नै सनाफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो सान्दुं नुबाय आरोना खयदिनसो जाखो 15 दिनसोआनो जाबायमोनदां ना अखा हानाया जि लामस्रांजोब्बाय नै आरो सुबावनांगौ दंबावोसो दामासे जेरैथिंबो जि लामस्रांजोब्बाय आरो दंबावो न' सिङावबो गिसि दंबावो बेखौ फोरानगारनानै लागोनसै बेसे गोबाव दुङो अननानै दिनै सानसे दुंनानै होबा हामसिगौ हे भगबान जियानो मोनामजोब्बाय जोंना सेवजोब्बाय आङो थाब थाब जि सुगारबानानै लाबावनि र' सनाफोर बेसेबांबा बुरजा जि हाननानै लाबावबाय नै होखावनोसै थाब थाबनो सुनाया दैखराव दंबावोसो माखासे बेखौ सुनानै लाग्रोजोबनि दे आङो र' दंखल हेन्देल मालनि दं नै आंना दख'ना जि जोम दंखल हेन्देलावबो दंबावो नै दंखल हेन्देल मालनि दङ जेने थेने सुनानै लागोजोब्बाय नै सनाफोर बेसेबांबा बुरजा आरो ओरै दख'ना दसे थानानै लामसै नै बेफोरो रानजोबबा जायगा गैथ'वा नालाय बेफोरखौ फोरानजोबनानै लानोसै खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव बयखौबो बरायहरलायबाय आरोना फुंनिफ्रायनो ब्लगखौ जागायबाय ब्लग खालायनोसै होननानै हायासै आरोना आङो जि जोम सुनानै मानानै ओंखाम ओंख्रि संनानै गथ' सानैखौ थुखैबाय माबाय जेबो खामानियानो माने रेस्ट गैयै आरोना दिनै सान्दुं दुंनायखाय खुनुरुखुम जिखौ फोराननानै लाजोबनो हाबाय माखासे खनबाय आरो माखासे नै थिखोनानै लालायबाय ओमफ्राय दा जों बाजारावसो थांनो ओंखारलायबाय आरोना अखा गैथ'वा दा हानाय नंथ'लादां ओंखायनो बाजार जेबो गैया बाजाराव थाब थाब थांनानै फैनोसै आरोना बेलासिनि साखि बाखि होनानै लाखांखाबाय टाइमाबो दा 6थायानो जाबाय ओमफ्राय थांनानै फैगोनसै आरोना सनाफोर खुनुरुखुम जेने थेने फोरानग'नो हाबाय गोसोखौ स्रां मोनलायलायबाय आरोना हाबाय थाबाबो अरजाथारला आरोना अखाथ' नांगौ दासान्दि माइ गायग्राफोरनो नङा होनबा ओंखायनो हाथों जेबो नङा आरोखि ना बिदि एखनबाफोर खेनसेसो दुंनानै एखनबा खेनसेसो बिदि दुंनानै होबानो आराम जायो एकदम दुंद्रायथाराबाबो जारला जायोना ओंखायनो दा फोरानग'नानै लाजोबग'नो हाबाय देरहाग'लायबाय आरोना जि रानैखायनो एकदमबारे गोसोआनो बोरैबा सुखुलामोन दरसि मोनथारलायबायमोन जेव जेव जावनो दिनैसो एसे स्र' मोनलायबाय आरोना दा मोनानिफ्राय हाफिनबा बुरजाथारला जि रानग'खाबाय नालाय थ' सनाफोर बाजाराव थांसै जमानो थफादोलाय ज' बाजार खालामनानै फैनोसैलाय आरोना सनाफोर थ' बारा पेटेर रायलायबाय थाला आङो थाब थाब थांनोसै दा अखा हाबाय बायबा बायसान्सआव गथ' लानानै जारला जागोन ना ओंखारबाय नै साथामबो बिमा फिसा साथामल'खा जोंना जेरावखि थाङा थ' थाबनो थ' नै गालांजागोनबो थाङाबा नै गालांजागोनबो थ' फिसाजोना स्कुल गैयैखायसो सुग'नानै लाजोबनो हाबाय आरोना आङो दिनै बिसिना हरै स्कुल फारसेथिं बिराद दैबाना जायो आरोना दैबाना जोब बे आब' रिया एक्ट्रिसनाबो सेस हाबजोब्बाय दा ससे क्लिप होफागोन आङो र' दै जाजोब्बाय बिथिं एकदमबारे अखा हाबाथाय स्कुलानो बन्द' जाखायो साननै एबसेन्ट जाबाय आरोना माबाया एग्जामा फावसायलायबाय गाबोन जानाया जागोन दिनै सान्दुं दुंबायना दैया सान्दुं दुंबानो एसे गारबानो स्र'यै थांफिनोलाय आरोना हाजाब हाबाय थाबाय नालाय ओमफ्राय ड्रेनफ्राबो थौले बुंजोबो ओरैबो वाल होथेनाय ओरैबो वाल होथेनाय नालाय सेस लामायानो बैथिंला जाखाया आरोना जोंबो हौरै थाबा बिराद खस्थ' मोनोमोन स्कुलाव थांनाय मानाय एखनबा दैबाना जाबा आरोना बिथिंसो नैथिं बारा दुब्लिबो दङ माबो दं नालाय दैफ्रा गोसारनो एसे जायगा दंसाबो ओंखायनो दैबाना जाथ'वा आरोना हौरैबाथाय सेस आब' रियामोननि न'फ्राबो लोमजोबनाय आरोना दा भिडिअ ससे क्लिप होफागोन आङो थ' बारा पेटेर रायलायबाय थाला थांगोनसै जोङो थाब थाबनो जोंनि दै देरनायखौ खिन्थानो दे दाख्लैथ' बांद्राय सिम फैहांबायानो सिरिसिम बिदिथ' थांनो हाला आङो अयनायसो ओंखारबाय जोङो नै बोथोरानो बारा थिग नंबावखायासो थाब थाब थांनानै थाब थाब फैनोसै ओंख्रिखौबो नांगौ जेला माजों जानो नङाबा आं हारसिंबाथ' जेरैनो मेरैनो जानो हायो गथ'फोर दङ ना ओंखायनो लायनानै फैनोसै थाब थाबनो ना
खान्थालादों बै टार्निंआव पुलिसफोर दंमोन नालाय नङाबा फाइन नांगोन ना हेलमेट गानबाय आङो जाया लोङा 1000 सोर खिनोसै ओंखायनो गानबाय आरोना नङाबा गाननो बायो आङो गरम मोनो हाव हाव मोनजोबो आरोना गाननांगौ बायद'आवसो गानो गानखाया आरोना आङो बांसिनानो बे पुलिसफोर नुबाल' गानबाय ओमफ्राय खुनानै दोनफिनबाय बाजार गिदिराव हाबफैबाय जोङो नै दसे बेलासिबाय नालाय थिखोजोबहांबाय नै जाग्रा नांगौलायनो नै जाग्रायासो सिगां जोंना बाजाराव फैबाबो ब्रेड आरि लांफानि औ जाग्रा लाबोनि खांख्रिखला लानि नै खांख्रिखला नारजिखौबो हरदो मोनसे सुजि लादों नै न'आव सफैफिनबाय सनाफोरजों ओइ हेलमेट गाननायानो सिन्दुरा फुलाजोब्बाय आंना मैगं लानानै फैबाय लामा ससेयावनो अखा लोगो मोनफैबावबाय जोङो बारा नङा फ्रि फ्रि थाथिं न'आव सफैबाय हाबायानो नै फ्रि फ्रि हाबायानो लाबोदों नै खान्थाल जानो लुबैदों मोनायावनो जाखागोन खान्थाल ओमफ्राय सिंग्राबो लाबोदों ओमफ्रायो आबर सुजि ना मा होनो ओमफ्रायो नारजि जानो नो फिसाजोआ माबा दिंखिया खांख्रिखला दिनैथ' बेदर जाया नालाय ओमफ्राय मेथाइ केक आरि मुरि लाबोबाय बेनोसै दिनैनि बाजारा थांबाय थाखायो नालाय बाजारफ्राव अखा हायाबा ओंखायनो बेखौल' लाबोबाय आरोना नैबे सिंग्राखौ जागोरनानै लानि ओमफ्राय खान्थाल जागोन मोनाबाबो ओरैबायदि खान्थाल गोमोन जानो लुबैनानै दङना आङो ओंखामखौ दहायनि साननि आलु ओंख्रि दंखायो बेजोंनो जानोसै खान्थाल जाबाथ' बुरजा जानो हानो थेवबो आंना उदैया ओंखामनि आलदा एसेबाबो जायगा थाथारो आरोना ओंखाम सोथारनांगौ आंना लुबैनाङा दे सनाफोर गोथाव बोराय फन हरलायबाय हनै रायलायगोनसै सनाफोर हा फुनानै लाबाय अपारेसन खालायबाय आं खान्थालखौ सिजारिं खालायबाय एबार गबनोसै खुनु खोथा गैया आरोना जानो लुबैबाथाय फुं मोना टाइम मोनबानो गबखायो बिमा बुरिनि उदै नालाय इन्जिना दासान्दि थिगथ' नालाय ओंखायनो जानो लुबैनायावनो जाखायो आरोना देनां बुरैबा मोनजानाय नङा नालाय ओंखायनो देहा थासान्दियावनो जाखानांगौ आरोना होदैमा जानानै लानोसै खनसेबो जायाखै आं खान्थाल गोमोनखौ दिनैसो नै एबार 30 थाखानि बायना लाबोदां टेस्टि गोमोन माबा गोदै खान्थाल जादों होन माजा जा खान्थाल जादों मादैमोन होनलाय जाखांबाय थुमनानै लाखांबाय एबार नै सियार गंसे सियाराव बेसेबांबा बुरजा जि दङ नै बेखौ खननोसै आरोना ओंखामाथ' दहायनि आलु ओंख्रि दंखायो दिनै बिस्थिबार नालाय मिरामिससो थेवबो बे भिडिअखौ दिनै बिस्थिबारावनो आगारनाय जानाय नंला आङो गाबोन शुक्रबारावसो फुङाव आगारनाय जायोना सानसुआव आगारनाय जायो मिन्थिला एडिट खालामनो मोननायजोंसो खोथा गथ' दङ नालाय गथ'आ सानसोबा थाब खालायनानै होनो मोनबाय गाबोन नङाबाथ' बेलासिफ्राव होबाय आरोना सनाफोर थ' जि खननानै लागोनसै ओंखामथ' फैदो हेल्प खालामदो बिमा फिसा खनसे जोंहा फिसा हिन्जाव दंना दङ एसे खामानि हेल्प मोनो आरोना दाना फांखा होनसै हाय गरम मोनथारबाय अखा हादोंबाबो फ्रि फ्रि नोंनिखौ नों खननानै लादो अबावबा रानबावाखै नै एसे दंबावो रानिखौ बेबो रानाखै
खनखांजोब्बाय एबार ओंखाम एसे गुदुं संसै फिसाजो उन्दैनो आंनाथ' गोजां दहायनियानो दंखायो नालाय साननिया बेखौनो दानसै आंबो फिसाजो उन्दैनो फिसाजो गेदेरनो एसे गुदुं ओंखाम संनानै होनोसै थ' सनाफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालायला दिनै भिडिअआ बेनोसै आरोखि ना न'आव थानाय ब्लग बेनोसै मावनाय दांनाय जानाय थानाय थ' माथो देखायनो रोंबावनो आरोना सनाफोर न'आव मा खालाया बेखौनो देखायो जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदोलाय आरो जायफ्रा नायनो मोजां मोना अननानै नायनो नाङा नायनो मोजां मोनग्राफ्रा नायदो ब्लगखौ ब्लग भिडिअफोर नायनो मोजां मोनग्राफ्रा ब्लग भिडिअ नायदो सोरबाफोर आलदा नायनो गोसोबा आलदायाव थांनानै नायदोलाय आलदानि माबाखौ थ' सनाफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालायला बावनो दोनथ'नोसै आरोना जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय